सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 2 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै दैदेनगिरि बसुमतारीनि माबोरै बावनो हानो, कुश कुमार ब्रह्मनि नोंखौ नेयै नेयै, समीर बरगयारीनि आंनि सिगां सिगां, क'क्राझारनि सोरांसार बसुमतारीनि सौहैगोन आं माबोला, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि दुखुनि अनगायै थुलुंगा, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि रकि नार्जारीनि मेगन फैसालियाव, बाक्सानि सबिराम बर'नि निहिरबिलियाव गावखौ गथायदों आरो बाक्सानि रैदोम बर'नि दुखुनि बिलि खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय